आबै बे नोंसिनि न' नामा? औ आबौ। मा नाम नोंना आबै? दुमा नार्जारि। मा मुं? दुमा। अ दुमा नार्जारि। आबैया दिनैसिम 17 बोसोर बिफिबा खुंनायावहाय दिनैसिम माबा मोनसे न' अनसुंथाइ मोनदों नामा? मोनाखै आबौ। फैसाफोरबो जेबो मोनाखै नामा आबै? फैसाबो गैया न'बो होलाङा। अ नायफैयानो। ओमफ्राय आबैना बिसि दैसाया मा गोलैयो? मालागुरि दा? मालागुरियाव ओं। आबैजोंहाय लोगोसे सोर सोर दं? रावबो गैया। हारसिङै थायो नामा बे न'आवलाय? औ हारसिं थायो। संनाय खावनाय एसे खस्थ' मोनो नामा आबैयालाय? मोनो गखाय सेरजोबो गासिबो संजानो मोना। बिपिएफनि मानसिफ्रा सोरबाफोर रावबो फैया नामा नोंसिनाव बिपिएफनि मानसिफोर? फैया। फैयाना? रावबो सोंफैया? बेयावनो थायोना नों आबै? थायो बहायनो आबौ। दे आबै होमबालाय हो? दे आबौ।